बे स्वीट विलियम्स बेबो सिजनेल फ्लावर स्वीट विलियम्स लोगोफोर ओंखाम दौनायनि टेकनिक नै बेबायदि खुलुमबाय लोगोफोर बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनाय थाबाय नोंथांमोनखौ दिनै मोनसे गोदान भिडिअ देखायनो नाजागोन स' नोंथांमोना बयबो भिडिअखौ नायलांदो नै मुनुआ बिस्कुट जागासिनो दङ नै ओमफ्राय मिया माने बेलासे 6:30 बारहुंखा फैदोंमोन बे बारहुंखानि उनाव जि अखा हाबाय एकदम हरसे माने हाबाय आरो हानानै नै दासिमबो हागासिनो दङ नैथिं दाबो फुंनि 8:30 जाबाय दासिम माने कन्टिनिउ अखाया हागासिनो दङ आरो ओमफ्राय बिराद माने खस्थ' जादों आरो बिदि अखा हाबाय थानायखाय बिराद माने खामानि मावनो हायाखै जेबो खालामनो हायाखै बिदिनो साहा लोंनानै ओरैनो जिरायना दङ आरो नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जोङो मा मा देखायगोन जोंनि भिडिअ नोंथांमोना अननानै नायलांबाय थादो नैथिं सासेया साहा लोंगासिनो दङ नैथिं मुनुआ दुस्थ' खालामगासिनो दङ बिस्कुट जागासिनो दङ नैखिनिखौ खनबाय थाइजौखौ आसार बानायनो थाखाय खना दोनदों आरो आं आसार बानायगोन नै बेबायदि सिरिबाय आरो मियानि बारहुंखायाव आसार बानायना दोनगोन आरो लोगोफोर नायलांदो itu betul deखाय नांगौ itu itu सयटामान पालुआ बोथोरा मा रूप देखायगासिनो दङ itu papi baba
Sao muốn nữa? Sao? Có tên mà còn sớt tứ? Từ câu. Ôi sao si papa đi sao? Bao. Nih Munua salah beton dedeng, tus salah beton dedeng nih. Nih Munua banlu dedeng. Lupa dali chicken yang buat hadung ni. Kau nak kena? Kama munbai dali ke chicken dah chicken tu banai nala ni se. Nailang do video ko. Mari, belum siap. Aman, thunu, thunu eh? Ni sobai bima ya. Apa benda? Ibu saya benda? Kamu dah tahu? No. No. English order koi. Ama kan? Ama ha? Ha? No. Beli apa koi? No. Am ni phale a. Phale aku nak kau ni no. Am no. Ama. Phale a. Mang khabar. Am no. I see. Hol. Thunu. Kote. Hol. Tadi kali tu. Kote. Thunu. Ayo. Thunu. Mama khai đi. Kote. Oh, iya te luka ase. Aduh. Pot jala hom ni. Oke. Bol tu hekal bagel na tini hegel. Pot balukan. Wah. Kote deh, mundur kote. Oh, dulu koma. Kote, mundur kote. Ya te luka sini kia nah, kote. Kote. Leo nah, kote. Nah, kote. Ôi trời. Ya te se. Đừng có đừng khăm đồ này đi technique này, vì vậy đi có tóc ăn thì sao đừng lấy. What is it, Leona? What is
Sili. Sini. Itu. Ajaran. Itu nai. Sana ganti ya, bodoh kucing kemana? Payah jurah hati jurah kau sana. Karena video mana lagi ganti udah jadi karena hidup video tu. Kamu tu ni kira apa? नै थिं सासेया माबा खामानि मावगासिनो दङ मा मावदों र' एसे सोंनि र' मा मावदों बियो मानो बानायदों बिदि बे तामाने फ्रेम जागोन माबानि तामाने मर्निं ग्लोरी मर्निं ग्लोरी दिन जाबाय गायनाया लेवाफोरनि बायदि गाय जाबाय 1.5 माससो जाबाय जों 1.5 मासाव बेखिनि लाव जाबाय आरो लावबाय आरो बेखिनिया बे तामाने सामार सिजननि फ्लावार आरो बे फुङावहाय जेब्लानोखि सान्दुं मोनो फुङाव सान्दुं मोननाय लोगो लोगो बे बिबारा बारनो लायो आरो बे गाखोलांगोन आरो बे फ्रेमाव स्वीट विलियम्स बेबो सिजनेल फ्लावार स्वीट विलियम्स बे फिसा फिसा स्वीट विलियम्स मोजाङै फांथाम गायदोंमोन आङो बेखौ मर्निं ग्लोरीखौ ओमफ्राय बेवहाय फांसेल' रज'बाय आरो बिनि बेगरखौ मा अनलाइन अर्डार खालामनायसो बे अनलाइन अर्डार खालामनानै बेगरखौ आरो खनसे बेखौ गायना लानो हाबा आरो बिनि टेनसन गैया आरो नेक्स्ट सिजनाव बे गावनो रज'गोन बिदि दा बेखौ तामाने बे सिस्टेमाव खालामगोन आं बिथिं स्वीट विलियम्स थाबायना बेखाय बेखौ बेनिफ्राय आरो थिखांबाय थाला आरो डाइरेक्ट माबा खालामगोन बे फ्रेमखौ खाथियाव दोनगोन बेनिफ्राय बिदि थिखांना होगोन आरो गावनो बे गाखोलांगोन बिदि ओमफ्राय आरो बिथिं फांसे आं गायगोन बिथिंनिफ्राय बेखौबो बेवहाय होगोन बे फ्रेमाव बिदि अट'मेटिक बे गाखोलांगोन आरो बिदिनो फ्रेमखौ बानायना होनोसै आरो स्वीट विलियम्सआ एसे देरोबा बेनिफ्राय बेखौ माबा खालामनांगोन ट्रेन्सप्लान्ट खालामनांगोन आरो बेलेग माबायाव होनांगोन बेलेग टाबाव होनांगोन बेनो आरो बिथिं मुनुआ बल गेलेगासिनो दङ बिब'जों दे बल गेलेदों मुनुआ नै आयु itu handboy munu uthao jar uthasun ama ephale bol tu loya ja dur muna ready bye dimas bye so लोगोफोर दिनैनि भिडिअ नोंथांमोनखौ बेखिनिखौनो देखायबाय एसे माने मा माने मावनाय जाबाय फुंनिफ्राय बेखौनो नोंथांमोनखौ एसे देखायनाय जाबाय आरो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोननायनि आसा खालामनानै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना जायफोरा जोंनि चेनेलनि नाय गोदान अन्नानै नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे जों गोदान भिडिअ हगारबा नोंथांमोना नायनो हायो बेनि थाखाय नोंथांमोना अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो हायोबा शेयार खालाम स' लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनिखौनो देखायनानै दिनैनि भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै लोगोफोर स' भिडिअखौ जोबजासिम नायबाय थानायनि थाखाय साबायखर बावनानै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगो गोजोन्थों बाय बाय